खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 14 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गिदिर बेरामाव गोग्लैनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनाया गोनां। जेंना गोनां सान। वृष राशि जेखि हाबा मावा मानो जाफुंसारनो हागोन। जिउआव दावगालांनो खाबु मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि सोरजोंबाफोर गोरा बाथ्रा बुंजानो हागौ। गोसोआव दुखु आरो गाज्रि मोनगोन। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। कर्कट राशि आखायाव गोबां रां रुफा फैगोन। गावनि आरो नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। गाहाम सान। सिंह राशि गावनि रोंगौथिनि गेजेरजों गिदिर बान्था मोननो हागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा होनाय मोनगोन। कन्या राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय साजा मोननांगोन। गोसोआव गिनाय सानस्रिया जायगा लागोन। साना गाज्रियै बारलांगोन। तुला राशि बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ। सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम। जेंना गोनां सान। वृश्चिक राशि लोगोथिनि सोमोन्दोआ बांगोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। साना रंजा खुसियै बारलांगोन। धनु राशि गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। रंजा खुसिनि सान। मकर राशि गोसोआव गियाननि सानस्रिया जायगा लागोन। गावनि साख्रि जाफुंसारनायाव हेफाजाब होगिरि सुबुंखौ मान बावनायजों लोगोसे गोजोननाय जासिगोन। गाहाम सान। कुम्भ राशि समाजनि हाबा मावलांनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन। नखरनि आरो ओनसोलनि सुबुंफोरनि अनसायनाय मोनगोन। गोजोननि सान। मीन राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। जिउआव दावगालांनो गोहो बोलो मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। अदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो अदालगुरियावबो दंसै। अदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 24 जिल्लायाव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टि वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर। गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स। सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पांचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।